काजलगाव आन्चलिक एबसुआ मोनसे बिबार बारि खालामदों। नै साइनबर्डखौ नायनाय सोमखोर बड'लेण्ड नार्सारिनो ग्रीन बड'लेण्ड नार्सारि गाहायाव फन नाम्बार दङ। नोंथांमोनहा बेवहाय जगाजग खालामनो हागोन। दे जोङो सिङाव हाबनानै नायनोसै। नोंथांमोनहा नायलांबाय था बेसेबां समायना हाबलांबाय नै सिदा सिदि बिबार बारियाव थांसै नै। आच्छा बे नार्सारिखौ खुलिनाया बेसे गोबाव जाखो? 15 फेब्रुवारियाव खुलिदों। आच्छा बेहाय बिबारफोरखौ ओरैनो दिन्थिनायल' श'नि थाखायल' ना फानोबो? बेखौ कमार्शियेलनि थाखाय खुलिनाय जादों। आच्छा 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 दिनैसिम एसे एनै फाननो हाबाय? हाबाय। ओरैनो मा मा बिबार दं? ओरैनो बेयाव दा गोदान हिसाबै जों बांद्राय माल सोनो हाथ'वाखै। अर्किड दङ, ओरैहाय बेगुबिल्ला दङ, ओरैहाय बेगनिया दङ, दालिया दं, स्पाइडार प्लान्ट दङ, सिजिनियाम दं, आमेरिकान जबा दं। आच्छा आच्छा बिदिबा फारि फारि नायलांसै बिबारखौ। बिबारफोरखौ नायलांसै। नैबे नारेंखल ना मा बिलाइ? चाइनिस बाम। बिबार बारो ना? बिबार बारा बेबायदिनो बेनो समायना ना चाइनिस बाम। आच्छा बे जाहैबाय चाइनिस बामनो। चाइनिस बाम लागायले आराम 2 टाका दाम बुरा बुरि खाम। चाइनिस बाम बिफां बेखौ मा बिबार होनो? मेरिगल्ड। आच्छा नायनो समायनाथार नै। बेबो नङा बेबो मेरिगल्ड। आच्छा नै कास्टमारफ्रा बुरजाथार दाम गोसा गोसा दंफां लांग्रा बिसोरो। नैबिथिंबो दङ। नैबे मा फुल बियो? गल्डेन साइप्रेस। आच्छा मिजि मिजि दिंखिया बायदि नुदों समायनाथार। मा बिलाइ बियो? आमेरिकान हिबिस्कास। बिबार गुवार गुवार जायोना? बिबारा एसे बारहांबाय समायना जागोन। नै बियो मा बियो? सिजिनियाम। बेबो बेबायदिनो समायना ना गावलां गावथां बिबार बारगोन बेलाय? बिलाइआनो बिबारखा बेबायदिनो समायना। नैबे मा लकेल फुल ना नाम दं बियो? टटन। नैबे सिङाव हाबनानै नायबावनोसै। नैबे हा स्पाइडार प्लान्ट। बाब्रे बाब माख्रानिसो। नैबे मा नाम? हा बावबाय। नैबेलाय? नैबे मा बियो? पेपरमिया। हेपेरमिया। लाकि बेम्बु। अर्किडबो दं नै बारथ'वाखै अर्किडआ। बेयो बिबार बारहांबाय ना? अर्किड ना? बिबार बारथ'वाखै अबावबा बारहांबाय नै थमेनबाय बिबार थमेनबाय गेवलांबा जोबोद समायगोन। गोजौआवबो दं नै। नार्सारिखौथ' खालामबाय समायना रमायना जाहांबाय आरो जाबावगोन नङा होमबा? थांखिया मा नार्सारि खालामनायनि थांखिया? बे नार्सारिखौ खुलिनायनि थांखिया जोंनि बड'लेण्ड हालामखौ बे नार्सारिखौ खुलिनायनि आन्दोआव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बिफां लाइफांफोरखौ जोङो मोजाङै सोमखोर मिथिंगा खालामनो थाखाय जोङो नाजादों। समायना रमायना खालामनायनि थाखाय आरो मोनसे
उद्देश्यआ बेनोबाव जोंनि ओनसोलाव गोबां अर्किड दङ बे अर्किडखौ गोबाङानो मिथिया बे अर्किडफोरखौ जोङो लाबोनानै जों बेवहाय कमार्शियेलै जोङो बयनोबो फानगोन आरो बे अर्किडखौ जोङो प्रिजार्भ खालामनानै दोनगोन जाहाथे बयबो गोनां जायोब्ला जोंनि बे नार्सारिनिफ्राय अर्किडफोरखौ मोननो हायो बिनि जोङो राहाखौ खालामना होगोन बे नार्सारिनि सिङाव सोरबाफोर शर्ट मुभि सोरबा रिल्स सोरबा भिडिअ बेबायदि खालामनो गोसोब्ला खालामफैनो हागोन नाथाय जोंनो मिनिमाम चार्ज होनांगोन बे चार्जखौ लानायनि गेजेरजों नोंथांमोनहा बेवहाय एलबाम बा शर्ट मुभि बा रिल्स बेबायदि बानायफैनो हागोन